नै बेसे गिदिर अन्थाइ नुदोंना गाखोदों आङो नै अन्थाइआ बाबा ओइ गाखोबावबाय हारबाव फारलासो नै लागाव आरो नायलांबावदै हाबाब है माथो सैमाबो दङ एफा गोथाव मानो सैमा थाफैदों बेयावलाय हनै होद सैमा नङा खोमा बाला हा बेसे समायना ओरैसोलाय आरोना बिराद देन्जार हाजो गोजौ नुवाखै फायना बर' नामा बेयावनो फरायो इंलिसाव बे स्कुल नामा मा स्कुल हा रंहित प्राथमिक बिद्यालय खारबोदोंलै सेंग्राया हनै हा ओमफ्राय नों अबे स्कुलाव फरायो बे स्कुल नामा मा नाम रंहित एल पि स्कुलनि साखाथियावनो बिराद डेन्जार अन्थाइ दं नुदोंना नै ओमफ्राय बे अन्थाइनि सायाव ओइ अन्थाइनि सायाव नाय दंफां रज'नो हाया बायदि मोनदोंना नायलाय दंफां रज'जोब्बाय दंफाङा सुस्राजोब्बाय नै अन्थाइआव दै बे अन्थाइ नङा होमबा दालाय जि गिदिर गिदिर दंखायो अन्थाइआनो आं फारि फारि खोन्थालांगोन दै ओरैनो बे गामिखौ मा गामि होनना बुङो बे अन्थाइ थानाय गामिखौ पाहारगुरि ना ओमफ्राय बेसेबांसो बर'फोर दङ ओरैनो गामियाथ' मेरलाथार 200सो बिदिनो जाहैगोन बे हाजोआव गासिबो अन्थाइ गोजा नामा एकदम गोजौआवबो हैथ' मै नङा होनदा मैयानो खोमालै बियो ना मोसौसो नामा मै नै लोंदों लोंदानथार फाग्लासो अन्थाइआ नै नायनो फैजागोन नायोबा बिराद गोजौखा हाजोआबो